बे गामियाना मुस्लिम गोजासो बेफोरो मुस्लिम गोजासो दारकुसि बाजाराव थांदोंमोन ओमफ्राय जों बे लामाजोंनो थांलाय फैलाय बेसेबां खस्थ'मोन गोदो बै समाव फरायोब्ला फाइनालि जों दा न'आव फारसे थांफिननोसै ना मा मामि बुस्थु बोलो मामि माबाफोर बुंहरदो ओमफ्राय मा मा लाखो नों दख'ना ओमफ्राय गस्ला ओमफ्राय बिफाखौ दिनै बोख्रेबथारदों बियो ना मा जिहेथु गोबावजोंसो फैदों नालाय बोख्रेबखानांगोन बिफानिफ्राय ना मा बा थ' लोगोफोर फैबाय लामायाबोथ' नै अबस्था गाज्रि खाथार जोंना परिबर्तन सरकार नैबे हा दालां मोनबाय दालां गोदान बानायदों नैबे प्रमद बर'नि समस्थियानो गोग्लैयोमोन दा दालांबो बानायगासिनो र' दालांखौ एसे खोन्थानोसैलै नोंहालाय UPPLफोरा रागा जोंगोन आइया ओंखारनांगौसो नै बानायजेनदों दालां नै दालां बानायजेनदों थाब बाइकआ थांजागोन थांजायाब्रा बिफा फिसा गोग्लैनोसै ब्रा दालाङाव ना माथो बाप बेटा थ' भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला अके ब्लग 2 चेनेलखौ बावहायनो दोनथ'बाय बाय बाय